Hello लोगोफोर खनसेबो बर' होनना थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल लोगोफोर आं फंनैसो बाथ्रा शेयार खालामना सानदों आरोना जेनेबा प्रमद बर' सारनि पस्टारखौ सावनाय नुदों लोगोसे बिनि बिखय माने माबोरै जाखो बा बोरै सावखो बिनि बिखय फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो मानसि गोरोन्थि जायोबा आंनि निमाहा होबानो जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै लोगोफोर सरकारखौ सालायनो रोङासै बर'खौ नायनो हायासै हालथा फुजाखौ नायनो हायो सरगोन जों सरकार सालायनो रोङासै सावनायनि जाहोना जाहैबाय जेनेबा रावबो नुवाखै जेनेबा रावबो मिथिया जेनेबा बे भिडिअनि थ्रुयै आं फंसे बाथ्रा बुंगोन प्रमद बर'नि पस्टारखौ सावनायाव बुंदों कि सरकारखौ सालायनो रोङाब्ला माने सालायो होननानै माने गामिनि मानसिफोरा दुखु मोननानै जिगाब बनफोर लानानै माने पस्टारखौ सावनाय जादों आरोना थुग्लि थुग्लि बिनि फंसे बाथ्रा बुंगोन जोंनि प्रमद बर' सारा माने जिबायदि होनांगौ जिबायदि गोजोन थासारि दं बा जे गोजोन थासारि फैसिगोन बा एकदमबारे ओरैबायदि खालामगोन मागोन होननानै माने एकदम बिराद थगायसुला आरो इयो प्रमद बर' सारा ओरैबायदि थगायसुला आरोना एकदमबारे मदार्न खालामगोन माबा माबि खालामगोन होननानै माने बे माने बे थगायनाय फ्ला गोजा आरो जेथिया इलेक्सन मोनफैगोन होमबाना केम्पिं बानायगोन जाम्बा जाम्बिफोरखौ माने जुमाय एसे होसिगोन बेदर होसिगोन पकेट खरसा होसिगोन बिसोरनि केडारफोरा बेफोरबायदि बिदा फंबाय नांलाय खमलाय खालामनाय होरिनाय एकदम थासारिया माने बिराद गरम गरम आरो बेलेग हारिखौ नाय बेलेग देशखौ नाय दिनैसिमबो बिदि दंबोयोना गाव मासियाव जिरायनो मोन्दों होननानै माने बर' समाजनि थासारि बर' बिमानि मेगननि मोदैया दिनैसिमबो जोमनो थाङाखै आरो अनुदान होगोन माबा माबि होगोन होननानै इलेक्सन खाथि जाबाय केम्पिं बानायबाय थगायबाय होरिबाय बर' बिमानि मेगननि मोदैया दिनैसिमबो जोबनो थाङाखै आरो खना खनला जेरै हमनानै ला पाहार एरियायाव थानाय बर'फोर आयदारि जानायखौ बाद दोनथ' पाहार एरियायाव थानानै संसार जानाय बर'फोर दिनैसिम लाइन गैया कारेन्ट गैया सलार गैया लोंनो टिउबवेल गैया दैखर गैया बेफोरखौ प्रमद बर' सारा नुदोंना दिनैसिम गोजान गोजानसिम दैखर जावनानै दैहु लानानै लाइन लाइन दै नेलायनानै दिनैसिम जानाय बर'फोरबो माने दंबोयो बेफोरखौ माने प्रमद बर' माने नुवाखै आरो दलं बानायनांगौ ना कालभार बानायनांगौ ना लाइन होनांगौ ना न'खर प्रति एकदम सलार होनांगौ बेफोरनिबो जेबो डिसिसन गैया आरो दिनैसिमबो जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदैयानो मोदैसै आरो गाव इसेबां माबाखौ बर' समाजखौ सालायनायनि गेजेरावनो दिनैसिम जोंनि एनडिपिफोरखौ नायनाय साबेसे उदां जाखो सासेबो उदां जायाखै जायबायदि न'खराव एनडिपिफोरा जियाल जानाय हारिखौ नांनानै फैनाय समाव नाखौ जियाल हमजाफिना दोननानै होनानै सुक्ति जाबाय होरिबाय होननानै साइन खालामनो ओरै होनानै आक' बिनि फिनाखौ जेलाव खरस दंजोबबावो आरो बा मा जागोन संसारखौ सालायनो एबा बर' हारिखौ सालायनो होननायनि जाबाय दिनैसिम बर' बिमाफोरा मोनसेबो अनुदान मोनाखै सोरबा दिनैसिम न'खौनो मोनाखै गलि बायदिफोरावनो दंलाबाय दिनैसिमबो जोंनि बर' बिमाफोरा फिसाफोरा खना खनला बेफोर थाखुमा निजिनि उदैखौ सुफुंगासिनो दं बेफोरखौ माने प्रमद बर'आ नुवाखै आरो एनडिपि सारमोनाथ' सासेबो उनाव जाखायाखै दिनैसिमबो बेखौनो माने रायजोफोरा दुखु मोननानै बै पस्टारखौ सावनाय जादों आरो आंनिबा खियाल डाइरेक्टखा भट नांगौबाल' माने केम्पिं लुसिगोन रायजो राजानो एसे फैसा होलांसिगोन बिदा फंबायफोरखौ नांलाय खमलाय खालामसिगोन नों इउबिपिएल नों इउबिपिएल माबा माबि होननानै माने मोननै पार्टि ओंखारसिगोन नांलाय खमलाय जासिगोन बैफोरावनो माने न'खरावबो दाम दुखालफोरा जायो आरो न' गंसेयावनो मोननै गावोब्ला मा संसार जागोन नङा मा लोगोफोर आजिखालि राजनितियावनो थैजोब्बाय आरो बेफोरखौ नोंसोरो खालामजोबदो सब प्रमद बर'मोनानो नोंसोरखौ इमान माबा खालामनानै गोजौ दोननानै दिनैसिम निजिनि हारिखौ नायनो हायाब्ला निजिनि हारिखौ नोंसोर बोखाङाब्ला बोरै जागोन नोंनि दाजाना दोननाय एमसिएलएआ दिनैसिम मा मावखो बर' बिमाफोरनो नों मा होखो
दिनैसिम नोंनि फटकखौ नोंनि पस्टारखौ सावाबा मा खालामनो बै लेटिंफोराव खोबथेना खिनोसो नोंनो नोंनि बे लेटिंफोराव खोबथेनानै खिनोसो नोंनि पस्टारा आजिखालि दिनाव खामानि जासिगोन आरो दै नों दिनैसिम हारिखौ दैदेनलांनो बा हारिखौ माबालांनो होननानै नोंखौ जों गासै बर' रायजोफोरा नोंखौ मासियाव जिरायहोबाय नों उल्था माने बर'फोरखौसो फानजोबफिनबाय आरो ओरैबायदि लासिं सिं बिनिखायनो बै रायजोफोरा माने बिनि पस्टारखौ सावनाय जादों आंनि डाइरेक्ट सन्देह आरो डाइरेक्ट सावनाय जादों बेखौ निजिनिनो बर' जेनेबा सरकार सालायनाय जेनेबा प्रमद बर' सारखौ आं बुङो जोंनि बर' गामि गामि बर' बिमाफोरा ओरैबायदि खस्थ' जानानै दं दिनैसिम थाङै थाङै नायोब्ला नुगोन पाहार एरिया जिङाव बा पाहार एरिया साइडफोराव ट्रेन साइडनि जिं जिंफोराव दिनैसिम हा गैजायफोरा बेसे थागोमाबायनानै दङ बेफोरखौथ' जिबनाव नुवाखै आरो लोगोफोर आंनि बाथ्रा बुंनो मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय फंसे बाथ्रा सेयार खालामनायाव आं बेखौनो बुंनो सानोखि सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसेयै आरो सोरबा नुसुन बायदोंबा साबस्क्राइब खालामना हो लोगोसेयै आरो भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर बे दिनैनि निउ आपडेट्स आं भिडिअखौ दा आपल'ड खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोसेयै आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों